मेथुखा मानि बे नागानि थारगोनलां नै इखौ आसि फोरानदो साजायना दोननो हागोन आरामनो इन्दि जि दख'ना औवानि सना Welcome to our guest, the chief guest. Pipu. Sampram गुफुरनि नि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिननाय थाबाय जों दा एक्जिबिशन नायनो थांगासिनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैदों आरोना नर्थ इस्टनि नोंथांमोना नायनो फैनो गोसोबा नायनो फैनो हागोन आरो नै बेबायदि सेफ्टि पिन बिराद मोजां ओंखारदों ट्रेडिसनेल ड्रेस ओंखारदों नोंथांमोना फैबानो जाबाय 15 नभेम्बरनिफ्राय 22 नभेम्बरसिम आरोना हेल' जि मोजां डेक'रेसन खालामदों नायगेरा होमबा सिङाव जेबो प्रग्राम गैला खोमा बेथ'रदां सेमिनारफोर जाबाय बेनिफ्रायनो जागायबाय दखाना याव कुर्ता ना कुर्ति नै बेगा सुट लानायफोराव समाज बेखौनो जि मोजाङैनो बेलाय नोंगो जि मोजां हेबना होदो मा बिबार होनदोंमोन मेथुखा एग्र'सखाय माबायाव जाया गोजान लांनाय माने येल'खौ मोजांथार होनदों माबा मेथुखा माबादो हेबदो होननाया संग्रा नांगौबा हनै ट्रेडिसनेल इन्दि फालि इसका 750 है ये किसका है आपका दोनों है 750 मोजां दङ है ओइ नोंसोरो हाय और ये कितने के दीदी किमान itu earrings to 150 नैबे लांजोबथारगोनलां नै इखौ आसि इसानसालि जथर सोरखि इसान मोजां बिदना दख'ना ना बेयो बिदन खाथियाव थांना नायहैनो दख'नाया लकेल माइदि होनाय बर'नि ट्रेडिसनेल जि नङा नैबे मोनसेयावबो हाबाखै जोङो नैयाव बे मा दोङो ए नैबे उन्दैफोरनि थाखाय मालाखौ नायलायनाय सानफ्लावार नों बिबारा मासे मोजां yang bega oh कितना है दीदी 250 बिबार नामा बिबार ए बे बिबारालाय माबा बिबार गोरान फोरानना माबानाय गायथ'र' माबानो हागोन आरो रिलानो फोरानदो साजायना दोननो हागोन आरामनो नै गमसो ए बे मोनसेखौ होथेबाय बिराद साफा साफाखाय दखानदारफोराबो
बे मोनसेया फांना दोनथ'बाय बे मोनसे आरो गैया बियार बेग एनै खर' लाग्रा नांगौबा मानि बे नागानि मानि खर' लाग्रा जि मानसिफ्राबो मोजां मोजांथारहाय इन्दि जि दख'ना ओइ न'आव दानायखौ जाना बेफोरो फैसा थानायबा आंनो ओइ न'आव दानाय सिलांनांगोन अबे बेसो इन्दि जि बायनो होनबाय थादोंमोन अ नै माबा खोमा टुपि आखाइजों बानायनाय गोजा आरोना गासिबो गस्ला नै बिफांनि माबा औवानि सना गाबोन फैसासो गाननो बायदों नैबेबो औवानि सना गाननोबा सोरबा लांफैनो हागोन नै मालाय हेबजोबथारो जोंल' रोंला Welcome to our guest, the chief guest, Mr. Bodoland, the Honorable Vice Chancellor. नै मोनसेखौ नायफ्लाय फिफु जाथारनोलै सोरनोबा माबा हैनोबा खोनायाखै बेखौ हरनाङा हौवा मानसिनो बेलेगखौसो हरनांगौ नै बेफोरखौसो गाननामथो आयु ओइ गानजानाय दायो गथ'फोरनि आं इसासो बल सुना हरनो नागिरदोंमोन आंनो हरजायो बेबो जेबो नङा आं ग्रेड नाङा नै माबायासो मोजांथार आंनि मबाइला सोर लादों मेगन गोनां नामा carpet जि मोजां गस्लायाव नुथ'बा थांसै जोंबो मेरला खालि दंबावो आयु सारदों पियर इन्दि दानाय न'आव दानाय मा दंबावसो बै आबौ मोनसे दंबावो मोजां सना दङ बहुत अच्छा रिव्यू मिलता है इंस्टाग्राम में भी हम लोग चेक कर सकते हैं एलन प्रिवरेज यहाँ पे लिखा खानायाव लानाय थाव आरो नैबेयाव मा दं बेबो बादामदो साखिदो मालाय साखिदो मानसिफोरा ए आसार ए नै बेयो गोथाव जागोनब्रा सामब्राम गुफुरनि नै फुरनांगौबा आसार सामब्राम गुफुरनि गोथाव जायो 50 rupees
मानो हराबो दाना आलादा जा बैनो बेयाव माजों जानो लोंनो ए बिथिं जानाय गोजा अबाव आथिङा हाबावगोन So traditional dress. थांसै थिगसे गिदिंबाय ओइ कि फट' लाग्रा दं ग्रुपसो जाहैबाय गेटआ पार जाबोबाय 그대 잠깐 눈을 붙일 때 나는 마음에 불을 붙여요